साबायखर नोंथांमोननि बे मेडियानि गेजेरजों जों फोरमायहरनो मोननानै गोजोननाय मोनदों। बैथि समाव बुब्लियाव जिथु बिसायख'थिनि बार बारदों आरो बे बिसायख'थिनि समाव गोबां खोथा बाथ्राफ्रा सरसा जादों। बेनि गेजेराव नैबेबो मोनसे इस्यु जाय खोथाफ्रा सरसा जादों जे बारग' एनडिएफबि आफादनि सोद्रोमाफोरखौ दानि सरकारा बा बिजेपि सरकारा बा आसाम गभर्नमेन्टआ मा लेभेलै हेन्डेल खालामनो नागिरदों बेफोरबो खोथाफ्रा एसे सरसा जादों, जायनि जाहोनाव जोङो बे समखौ लानानै जों सावरायलायनो दिनैहाय समखौ लानाय जादों आरो जों गोबां खोथा सावरायलायदों। आरो बे सावरायमेलाव मानव गेदेर बिटिआर गभर्नमेन्टनि इएम फेरेंगा बसुमतारी माने रन्जित बसुमतारी बिथाङा फैबाय आरो बिथाङाबो गोबां बाथ्राफोरखौ जोंनो फोरमायलांबाय, जों गोजोननाय मोनदों। दा एनडिएफबिनि इस्यु हिसाबै बिटिआर सरकारा माबायदि प्लानिं खालामदों आरो थांनाय समाव बबे एजेन्डाफ्राव खामानि मावखो मानव गेदेर फेरेंगा सारा बे बाथ्राफोरखौ जोंनि बारग' एनडिएफबि आफादनि सोद्रोमाफोरनो रोखायै फोरमायलांदों। बेनिखायनो जों गोजोननाय मोनदों। जोंनि बे जुथुमनायनि आसल थांखिया बेनोमोन जे एबार जोङो भट होनांगौ इउपिपिएलनि जिथु बिजाथि जयन्त बसुमतारी बिथांनो। दा भट होनांगौब्ला जों मानो होनांगौ, जोंनि गेजेराव बे खोथाया गुवारैनो सावरायलायनाय जादों आरो जों बेखौ सावरायलायदों आरो जोङो गोबां जुक्तिजों गोबां मोजां बिसयजों सावरायलायनायनि गेजेराव जों बेखौनो थांखि लानो हादों जे जों फैबाय थानाय समाव जोंनि बिटिसि ओनसोलाव प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल सरकारा बाहाय कन्टिनिउ खालामनांगौ आरो जोंनि स्टेट गभर्नमेन्ट आरो इउनियन गभर्नमेन्टआव एनडिए गभर्नमेन्ट थारमाने बिजेपिनि दैदेननायाव जथायै मोनसे सरकारा जानांगौ। बेनिखायनो बे एमपि इलेक्सनाव जोंनि जयन्त बसुमतारी बिथाङा इउपिपिएलनिफ्राय जानानैब्लाबो जिहेतु एनडिएनि मोनसे पार्ट बिजेपिनि लोगो हिसाबै जों बिथांखौ दैथायहरनायाव जोंनि सोद्रोमाफ्रा, जोंनि बारग' आफादनि मेम्बार्सफ्रा दिनै गोबां लेभेलाव खामानि मावनो गावखौ थाग थियारि खालामदों। थिग प्राइमारि लेभेलफ्रावबो खामानि मावदों आरो जों जिहेतु बिटिआर सरकारनि दैदेननायाव मोनसे मिशन फिन रोदोमखां मिशन, बे फिन रोदोमखां मिशनजों जों इन्टिग्रेट जानानै दङ आरो दिनै बे मिशननिबो सोमोन्दै जों बाहाय खोथाखौ सावरायलायदों। बे मिशननि आन्दोआव बेनो जे सरकारनि थांखिया जे जोंनि बारग' आफादनि सोद्रोमाफ्रा कअपारेटिभ ससाइटिनि गेजेरजों माखासे प्रजेक्ट्स आरो माखासे स्किम्सफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनायनि गेजेरजों गावखौहाय बोरै साबलम्बी खालामनो हायो, थारमाने सेल्फ एमप्लय खालामनो हायो। बेनि थाखाय बे बिटिआर सरकारनि बे मोनसे फिन रोदोमखां मिशनाव जोङो खामानि मावदों, जों इन्टिग्रेट जादों आरो बिनिबो खोथाफोरखौ जों सावरायलायबाय थानाय जादों। फैबाय थानाय समाव मिशननि लेभेलावबो जे खामानि मावबावनांगौ दंबावो, जों बिटिआर सरकारनि इएम बिथांखौबो जों रिकुवेस्ट खालामदों जाहाथे प्रयजन जायोब्ला बिथांमोना काउन्सिलाव डिसिसन लानानैब्लाबो बारग' एनडिएफबि आफादनि सोद्रोमाफोरनि जिथु मावै दाङै जानांगौ इस्यु दङ, न'खर फसंनांगौ इस्यु दङ आरो बिथिं मा होनना बुंगोन इक'नमिकेलि गावखौ एनहेन्स खालामनो गोनां बिसय दङ। नैबेफोराव बिटिआर सरकारा बेबायदि बायदि मिशनफोरजों एबा फिन रोदोमखां मिशनजों सहाय मदद खालामनांगौ, बेखौ रिकुवेस्ट खालामनाय जादों। सैथो बाथ्रा, मानसि हिसाबै बुजिलायनाया गोबां रोखोमनि थायो, नोंथाङाबो मिथिगौ बेखौ। आरो जेब्ला जों 2020 मायथाइयाव एग्रिमेन्ट खालामखांनायनि उनाव आफादखौ जों मार्च दानाव डिसबेन्ड खालामनाय जादों, आफादखौ गैया खालामनाय जादों थारमाने। बिनि उनाव बै आफादनि सोद्रोमाफ्रा मोनसे बेंखनाव थायाखै, बयबो गावबागाव लेभेलाव खारदों। दा बेवहाय बयनिबो बुजिलायनाय साननो हानाय सक्तिफ्रा गुबुन गुबुन, जिहेतु बेवहाय जोंहा थाखानाय सरकार, बै समनि सरकार बिपिएफ सरकार दैदेननाय हाग्रामा महिलारि आरो दानि प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकार, प्रमद बर'नि नेतृत्वआव दिनै बेवहाय मानसिफोरा चुज खालामनो हयथ' नाजादों जे खायसेया बिपिएफनि लेभेलजों थांदों आरो खायसेया इउपिपिएलआव दङ। दा बांसिनानो इउपिपिएलनि लेभेलजों जोंनि बारग' आफादनि सोद्रोमाफ्रा खामानि मावदों। आं थोंजोङै रावखौबो सोंखारिनो नागिराखै, नाथाय खोथाया नैबे जे जों बुजिलायनांगोन एग्रिमेन्टनि स्पिरिटखौ माने इन द ट्रु सेन्स जुदि मावफुंनो गोनां जायोब्ला अपोजिसनाव थानानै हाया। आरो इउपिपिएलनि जोनोमानो दिनै बे एग्रिमेन्टखौ लानानै, एग्रिमेन्टनि सिगां जुदिअ जादोंब्लाबो
आन्दलननि स्पिरिटआवनो जाखानाय बे मोनसे पलिटिकेल पार्टि दिनै बे एग्रिमेन्ट जिया जाबाय बे मोनसे डकुमेन्टस बे डकुमेन्टसखौ एक्जिकिउट खालामनो थाखाय बा पलिटिकेल पावार नांगौ बे पलिटिकेल पावारा दिनै इउपिपिएलनाव दङ अब्ला नोङो बिपिएफनि लाइनाव थानानै बाथ्रा बुङोब्ला बेवहाय खुनु बै एकर्ड इमप्लिमेन्टेसनाव हेल्प जाहैया मदद जाहैया दा फारसेथिं बिपिएफजों एनक्लाइन जानानै जाय बिथांमोना जोंनि बारग' आफादनि सोद्रोमाफोर दायो खामानि मावदों निस्सय गुबुन गुबुन एजेन्डायाव गावनि भिजनखौ बुंदों बिथांमोना हयथ' इउपिपिएल सरकार बा प्रमद बर' बा गबिन्द बसुमतारी फेरेंगा बसुमतारी बिथांमोनखौ हयथ' माखासे खोथाफोरजों एटेक खालामनो सेस्था खालामदों आं सानो बै खोथा बुंनायफ्रा बिथांमोननि व्यक्तिगत खोथा नङालासिनो जितु अपोजिसन बिपिएफनि खोथा आरो बिपिएफनि बे एजेन्डाखौ थारमाने गावसोरनि खुगाजों फोरमायदों बेखौ आं साननानै लायो आरो बरंस बिथांमोना बिग्रायारि आफादनिफ्राय फैनाय मानसिफोर निस्सय गोसोआव दङ जातिनि थाखाय खामानि मावनो खिन्थु जातिनि थाखाय खामानि मावनो थाखाय जोङो राइट टाइमाव राइट डिसिसन लानांगौ आरो राइट प्लेटफर्मखौ दिनै जों चुज खालामनांगौ आरो बियो जोंनि बिजिरनायाव बयनिबो नोजोराव दायो बे इउपिपिएलआनो दङ बिथांमोनाबो इउपिपिएलआव थानानै बे बाथ्राखौनो बुंनायब्ला साबसिन जागौमोन जों बेखौ गनायो आरो दा बे सायख'थिया खुंजानो 7 दिनल'सै दा एक्स एनडिबि हिसाबै मा फोरमायहरो साफ्रोम रायजो राजाफोरनिसिम जों साफ्रोम रायजो राजाफोरनिसिम जों एक्स एनडिबिनि जानानै बेखौनो बुंनो सानो जे रायजो राजाफ्रा दिनैनि तारिखआव इउपिपिएलनि बिजाथिखौ भट होनानै देरहाहोनांगौ आरो एनडिएनि सरकारनि मोनसे बिराद गोग्गोम अंशिदारि जानानै थानांगौ प्रमद बर'नि सरकारखौ दिनै स्ट्रं खालामनांगौ एरिया एक्सटेनसननि मेजर खामानि मावनो गोनां दङ दिनै बियो इउपिपिएलनि बियो एजेन्डा नट अनलि इउपिपिएल दिनै बेखौ खालामनो थाखाय हिमन्त बिश्व शर्मा आसामनि चिफ मिनिस्टार बिनिफ्राय अमित शाह जोंनि हम मिनिस्टार आरो नरेन्द्र मोदी बिथांमोननि फ्रिकुवेन्टलि जों सावरायनाय जोंनि प्रमद बर' गबिन्द बसुमतारी बिथांमोनजों सावरायनाय आरो बिथांमोननि फ्रिकुवेन्ट भिजिट जों नुनो मोन्दों आरो बिथांमोननि जिथु एसुरेन्स होनायखौ जों नुनो मोन्दों बेनिखायनो थोंजोङै जों खावलायनो सानो जोंनि बिटिआर हालामनि ओनसोलनि रायजो राजा बिथांमोना बर्तमान समाव इउपिपिएल सरकारखौ भट होनानै देरहाहोनांगौ आरो एनडिएनि सरकारखौ दिनै साफ्रोमबो जिखि पार्टआव थाया मानो बिथांमोना भट होनानै देरहाहोनानै मदद खालामनांगौ आरो जोंनि बिटिआर एकर्डनि सार्थआव आरो जोंनि डेभेलपमेन्टनि सार्थआव जों बारग' एनडिबि आफाद जानाय बेखौ खावलायनो सानो थेंक इउ गोजोनथाव खौरां नोंथाङा नोंथांनि गला एबा अफिस फसंथानफोरखौ जोंख्लाब माख्लाब साजायनो गोसो गैया नामा नोंथांनि गलाफोरखौ बायदि बायदि रोखोमनि जोंख्लाब माख्लाब खालामनानै साजायनो थाखाय क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरांभेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों बायदि बायदि रोखोमनि आर्ट डिजाइन क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरांभेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों नोंथांनि गलाखौ जोंख्लाब माख्लाब खालामनो गोबां रोखोमनि आर्ट डिजाइन बेफोर आर्ट डिजाइनफोरनि गेजेराव दं 3D साइनबोर्ड 2D साइनबोर्ड आर्क्राइलिक ट्रफी एसिपि पेनेल नेम प्लेटार्स रेट्र रिफ्लेक्टिभ साइनबोर्ड नियन साइनबोर्डफोरनि आर्ट डिजाइनफोरखौ नोंथाङा चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलानिफ्राय मोनफुंनो हागोन बेनि अनगायैबो इनग्रेविं सार्भिस आर्क्राइलिक लेटार काटिं एमडिएफ जालि काटिं लग' ग्राफिक्स डिजाइन आरो कास्टमाइज गिफ्ट आइएम्सफोरखौ नोंथांमोननि गलानि थाखाय चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों आर्ट डिजाइन गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा नैबे 9706125636 6800981649 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन